Hello लोगोफोर बरायबाय बड जब इनफो यूट्यूब चेनेलाव बेनो जाबाय आसाम पुलिसनि काटअफ माब्ला फैगोन आरो लोगोसे ल' काटअफ थांनायनि बेयाव बिराद चान्स दङबा जोबोद चान्स जाबाय मानोना गोबां बाथ्रा हाबना दङ गोबां मिथिनांगौ दङ जों बेयाव रायलायगोन जाय नोंथांमोना भिडिअ नायना मोजां मोनो लाइक कमेन्ट आरो शेयार खालामदो आरो लोगोसे नोंथाङा चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना ला आसाम पुलिसनि आपडेट मोनबाय थानो दा आसाम पुलिसनि रिजाल्टआ फैनो गोनाङा दङ एबिउबि 2134 बेनिफ्राय कमान्डो 2450 एसआइ नि गासै 600 नि बारा दङ दा लोगोफोर नोंथांमोना गोबां कमेन्ट्स खालामगासिनो काट अफ बेसेबां थांमारगोन आरो फाइनाल चान्स दंना गैया बिनि सायाव गोबां कमेन्ट्सखौ खालामगासिनो दङ दा बिदिब्ला लोगोफोर जों थांनिफै अफिसियेल साइटआव आरो जों बेयाव नायगोन जे माब्ला फैथावना रिजाल्टआ दा अफिसियेल साइटआव फैनाय लोगो लोगो रिजाल्ट पर्टेलाव आं क्लिक खालामबाय बेनिफ्राय जोंहा रिजाल्टआ मोनब्रै ओंखारबाय जेरावनोखि पस्टआ दङमोन 9000 तो लोगोफोर 9000 पस्टआ बेयाव बांसिन साख्रि मोनबाय होनजायो मानोना साफा सानै साख्रि लायाखै लोगोफोर तो नोंथांमोननि रिजाल्टआ आरोबाव 8000 एपइन्टमेन्ट होगोन होनना बुंदों जुलाइआव के अब्ला नायदो लोगोफोर रिजाल्टआ नैबे जुन दानाव फैनानै बेयाव चान्सआ दंखायो तो बेखायनो नोंथांमोना गासै मिथिखाबाय जे दाखालि 9000 साख्रि मोनबाय आरो जायफ्रा 9000 साख्रि मोनबायना बिसोरो दायो ट्रेनिंआव दंगासिनो दङ तो दायो ट्रेनिं जाबाय थादों अब्ला बे दानाव जुदि रिजाल्ट होयोब्ला साइकोमेट्रिक होनो एबा एग्जाम होनो बोरै फैनो हानो बिथांमोना मानोना गाइडलाइन्सआव होखानाय दङ जे सोरबा सासे एबसेन्ट जायोब्ला साख्रिया डिसमिस जागोन होननानै जुदि लोमजादोंब्लासो माबा मोनसे कन्सिडार थागोन नाथाय बिनि अनगायै जेबो राहा गैया अब्ला नायदो लोगोफोर बोरै नोंथांमोना मिथिखागौ जे सासे मानसिया मोननै मोनथाम साख्रि मावनो मोना एबा हाया एके डिपार्टमेन्ट बेबो आसाम पुलिसाव ओंखायनो उननिनो चान्स होगोन जे सासे मानसिया जुदि मोननै मोनथाम साख्रि लायोबा हमना ला सासेयानो मोननै लायोब्ला मोनसेया ओरैनो खालि थायो ओरैनो लस जायो पस्टआ बेखायनो बेयाव बेबायदि चान्सखौ होनाय जानाय नङा मानोना गासैबो डाटायानो थाखाजोबगोन आसाम पुलिसाव जे सोर साख्रि मोनखो सोरनि एड्रेसआ दङ गासैबो नायफिनजोबगोन जुदि दङब्लाबो बिथांमोननिखौ दाननाय जागोन लोगोफोर मानोना गासैबो डाटाया हाबना दंखाजोबो जे सोर दायो साख्रि मोनखो बे 9000 आव तो बेखौ नायोब्ला दाखालि काटअफआ हाई लेभेलाव थांदोंमोन आरो जायफ्रा एसे एनै थालांदोंमोन एभारेज चान्सआ दंसै मानोना काटअफ गोजौ थांनायफोरा साख्रिखौ 9000 आव मोनजोब्बाय तो बेखायनो उननि जायफ्रा केन्डिडेट थालांदोंमोन नोंथांमोना दायो चान्स दङ जायफ्रानोखि क्वालिफाइड जाना दं कमान्डोआव लोगोसे एबिउबिआव आरो एसआइआवबो काटअफआ जोबोर खम थांगोन तो बेनो आरो मोजां पजिटिभ बाथ्राया जे लोगोफोर नोंथांमोना चान्सखौ मोनसिगोन बारा काटअफ थांनाय नङा दा लोगोफोर बाथ्राया बेनो जे गोबां कमेन्ट्स खालामदोंमोन सासेयानो मोननै मोनथाम क्वालिफाइ जाना दङ जादोंमोन नाथाय हाई काटअफ मोननायफ्रा दाखालि साख्रिखौ मोनजोबनाय जाबाय जेराव 9000 नो साख्रिखौ होनाय जाबाय आरो बिथांमोननि साख्रिया एबा ट्रेनिंआ दायो सोलिगासिनो दङ तो दानिया गोदान रिलि माला जागोन बा माब्ला जागोन गोबां कमेन्ट्स खालामदों मानोना गोदान केन्डिडेट्स दङ जेराव 10 पास जागोदान एचएस पास जागोदान बिथांमोना फंबायमोना नेगासिनो दङ जे माब्ला जागोन होनना सोंगासिनो दङ मोनसे एग्जाम्पल 2017 आव इउबि रिलिज जादोंमोन अके 2017 आव मोनसे जादोंमोन 2015 आवबो मोनसे एबि जादोंमोन अनलि एबि मोन 2015 आ बिनिफ्राय 2 इयार्स थानानै ओंखारबावदोंमोन 2017 आव इउबि बिनिफ्राय लोगोफोर दानि माखासे जेरै नोंथांमोना मिथिखागौ जे 2018 आव एप्लाइ जानाया देग्लायसो एपइन्टमेन्टखौ मोननाय जाबाय 2022 आव नाथाय लोगोफोर 2017-18 आवबो एप्लाइआ सोलिबाय थादोंमोन जेरै माखासे एआइएसएफ दंमोन गोबां कनस्टेबल दंमोन दासो 9000 आव गोलैफाजोब्बाय अब्ला सानदो नोंथांमोना 2 इयार्स गाहाम गेप्स थायो मानोना माखासे डाटा कालेक्सन जायो जे सोर रिटायार जाखो देग्लाय बोसोराव बा बे दानाव गासैखौबो सार्भे खालामनानै मोनसे रिपर्ट ओंखारगोन आरो भेकेन्सि ओंखारो अब्लानो मोनसे नोंथांमोननि इन्टारभिउ एप्लाइ खालामनायनि अपसन होनाय जायो दा बेखौ नायोब्ला नोंथांमोननिया 2023 आव ओंखारनाय चान्सआ दङ जोबनायथिं आरो 2024 आव रिलिया जानायनि चान्सआ दं लोगोफोर फेब्रुवारि दानाव मेक्सिमाम रिलि खालामो मानोना मे जुन जुलाइआव अखा हायो बेखायनो फेब्रुवारिनिफ्राय नोंथांमोना रिलिखौ होनो मोननायनि चान्सआ थायो दा जायखिजाया दिलिया आं नोंथांमोननो नेक्स्टआव मोनसे नङा मोनसे आपडेट मोनोब्ला आसाम पुलिसनिफ्राय लाना फैगोन इनफरमेसन जाहाथे नोंथांमोना बड जब इनफो इउट्युब चेनेलाव नायबाय थायो दा काटअफ होनाय लोगो लोगो लोगोफोर काटअफआ हाई लेभेल थांला आरो नेक्स्टआव माखासे काटअफनि सायाव भिडिअ खालामबावगोन जे बेसेबां थांथावना दा बेखायनो नोंथांमोना गोसो होदो एसआइआव जायफ्रा पास जाना दङ एग्जामाव हमना ला दायो 45 प्लास मोनदोंबा पास जाना दङ आरो लोगोसे कनस्टेबलआबो काटअफ गोजौआव थांनाय नंला